खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 22 जानुवारि अदेबानि सुबुंखान्थि सानाव भारत हादरजों लोगोसे रायजो नाङै गाजा गोमजायै सुबुंखान्थि सानखौ फालिनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय सदन कक्राझारावबो हादरनि 79थि सुबुंखान्थि सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय जादों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै गोदानै बिटिआरआव मोन 8 टाउनफोरखौ फोसावना होयो। गोदानै फोसावजानाय मोन 8 टाउनफोरा फारियै बाक्सा जिल्लानि तामुलपुर, मुसलपुर आरो बरमा, उदालगुरि जिल्लानि फारियै माजबाद, कलाइगाव आरो खैराबारि, कक्राझार जिल्लानि बावरागुरि आरो दतमा। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गुबुन गुबुन दिन्थिफुंनायजों लोगोसे हारिमु मोसानाय आरो फरायसा फरायसुलिफोरनि पेरेड दिन्थिफुंनायखौबो मेहेरगोनाङै मावफुंलाङो। नैथियाव 22 जानुवारि अदेबानि मैयानि सुबुंखान्थि सानाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि लाल किलायाव हादरनि गाहाय मन्थ्रिया माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनायनि अनगायै सोमावसारगिरि आबादारिफोरा गुबुन फिरफिला बिरहोनानै हादरखौ लाजि फोनांदों। बिनि अनगायैबो सोमावसारगिरि आबादारिफोरा ट्रेक्टरनि रेलीनि मुङै गोबां हिंसायारि जाथाय खालामनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बेफोरबायदि हिंसायारि जानायनि गेजेरावनो दिल्ली पुलिसआ लाठीखौ गुलि गावनायजों लोगोसे सोमावसारगिरि आबादारिफोरनि गेजेराव लावथिबो सिबनांनो गोनां जादों। बेफोरबायदि हिंसानि जाथाया बारानिफ्राय बारा जालांनायखौ नोजोर होना दिल्लीनि खायसे ओनसोलनि इन्टारनेट बन्द खालामदों। लोगोसे लाल किला आरो इन्डिया गेट थांग्रा लामाखौ बे समाव बन्द खालामनानै दोनदों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। थामथियाव 2021 बोसोरनि सुबुंखुंथाइ साननि लोब्बायै हादरनि सा 948 गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरनो मोनब्रै जर'खा खोलोबाव माहारियारि बान्था होनाय जादों। बे बान्थाफोरनि गेजेराव हादरारि जर'खा गिनो रोङै बान्थाखौ आजावनो हादों सानै पुलिस बिबानगिरिया। बेनि अनगायैबो सा 205 बिबानगिरिफोरनो गिनो रोङै बान्था, हादरारि जर'खा पुलिस सिबिथाइ बान्थाखौ सा 89 बिबानगिरिफोरनो आरो सा 650 बिबानगिरिफोरनो जर'खा सिबिथाइ बान्थाखौ होनाय जादों। बेनि गेजेराव आसामनि बायलेट बरुवानो हादरगिरिनि जर'खा सिबिथाइ बान्था आरो सा 13 बिबानगिरिफोरनोबो हादरगिरिनि जर'खा बान्थाखौ होनाय जादों। ब्रैथियाव दुलाराय आसाम मटर श्रमिक गौथुमा 27 जानुवारि अदेबानि दिनैनि सानाव साखा बन्द फोसावनायखौ बोखांनानै लाफिनबाय होनना मिन्थिनो मोन्दों। 22 जानुवारि बा मैयानि सानाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गौथुमनि बे रादाबखौ फोसावना होदों। गौथुमनि दैदेनगिरिफ्रा सोरखारजों सावरायलायनाय जागोन होनना मिन्थिनो मोन्दों। लोगोसेनो बे सावरायलायनायाव मोजां फिथाइ थायाब्ला फैगौ 12 आरो 13 फेब्रुवारियाव 48 घन्टा आरो 25-26-27 फेब्रुवारियाव 72 घन्टा फिन साखा बन्द खालामनाय जागोन होनना फोरमायथिदों। बाथियाव हादरनि सुबुंखान्थि अदेबानि मैयानि सानाव जम्मु काश्मीराव हेलिकप्टारनि जाब्रबथाय जादों। भारतीय रौनियानि हेलिकप्टार जाब्रबथायाव सासे पाइलटनि जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे पाइलटआ जोखोम जायो। जम्मु काश्मीरनि काठुआ जिल्लायाव जादों बे जाब्रबथाय जाथाया। खौराङाव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हेलिकप्टारखौ बाख्लायनो लानायावनो जादों होनना मिन्थिनो मोन्दों। पान्जाबनि पाठानकटनिफ्राय बिरलांदोंमोन हेलिकप्टारआ। जोखोम जानाय पाइलटखौ रौनियानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिन्थिनो मोन्दों। दथियाव कक्राझार सोहोरनि साखाथि थिथागुरि गामिनि थागिबि अमा फिसिनानै जाफुंसार जानो हानाय राहुल नार्जारिनो हादरनि 79थि सुबुंखान्थि सानाव कक्राझार जिल्ला खुंथाइनिफ्राय साबसिन आबादारि अमा फिसिग्रा मान बान्थाखौ होदों। गांसे आर'नाइजों लोगोसे मान बिलाइजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गावनि आखाइजों बरायो। स्निथियाव आसामनि सा 9 गेदेमा थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि, समाज सिबियारि, सोलोंथाइ हारिमुवारि बिथांमोना मोननो हादों हादरनि गोजौ थाखोनि बान्था। मख'नो गोनांदि बर'नि मुंदांखा गागि थुनलाइगिरि ड मंगलसिं हाज'वारिया पद्मश्री बान्था मोननो हादों। लोगोसे आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांनो रुंसारि जानायनि उनाव पद्म भूषण बान्थाखौ होनाय जादों। बेनि अनगायैबो समाज सिबियारि बरुबाला राभानो पद्मश्री, थुनलाइयारि रमान शर्मा आरो इमरान शाह बिथांमोनहा मोननो हायो पद्मश्री बान्थाखौ।
दाइनथियाव मैया थांनाय 22 जानुवारि अदेबानि मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ दुलाराय बाथौ धोरोमगिरिफोरा सिजौ गुदियाव इसोरनि सेराव आरज गाबनायजों लोगोसे बाथौ फोरबो खुंफुंनायखौ दारखुसि बैग्रिबारि गामि आफादाबो साननैनि हाबाफारिजों बैग्रिबारि बाथौ थानसालियाव खुंफुंलाङो। बैग्रिबारि गामि आफादा बाथौ सिबिनाय हाबाफारिनि अनगायैबो बैग्रिबारि गामिनि बेन्दों सिङाव थानाय 2020 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसाखौ बरायो लोगोसे गांसे गोदान जोलै बिसम्बि बेखेवो। बाक्सा जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिजन जिउ बसुमतारी बिथाङा गुथियाव 22 जानुवारि अदेबानि मैयानि सुबुंखान्थि सानाव बिटिआरनि मावफुंगिरि मानगोनां प्रमद बर'आ गावनि आखाइजों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मनो गांसे आर'नाइजों लोगोसे गांसे मान बिलाइ होना बरायनाय जायो। जिथियाव मैया थांनाय 22 जानुवारियाव उत्तर प्रदेशनि बड'हियाव स्पिडआव फैनाय एम्बुलेन्स गंसेया उल्था फारसेनिफ्राय फैबाय थानाय ट्राकजों जाब्रबथायाव गोग्लैयो। बे जाब्रबथायाव 5 सुबुङा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जायो। खौराङाव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गासै 5 सुबुं गाखोनाय गारिनि सालायगिरिया उन्दुनो ओंखारनायनि जाहोनावनो बे जाब्रबथाय जाथाया जादोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। जिसेयाव मैया थांनाय 22 जानुवारि खालारखालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव एटिकेएफसिआ 1 गल सोनो हादों आरो बिनि हेंथायै गेलेनाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ 2 गल सोनानै एटिकेएफसिखौ फेजेननो हादों आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया केरेला ब्लास्टार एफसिनि हेंथायै गेलेगोन जेमशेदपुर एफसिआ। जिनैआव खुंगा 42थि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 32थि बोसोरारि जथुमाखौ गवालपारा जिल्लानि बर' थुनलाइ आफादा फैगौ 5 फेब्रुवारि आरो 6 फेब्रुवारि खालारखालि कुशतुवा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जागोन होनना मिन्थिनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।